खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मार्घेरिटायाव धनेश दाउ सिखार खालामना साथाम हमजादों। मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। मानकासाराव लामा जाब्रबथायजों साब्रै जोखोम। गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ खादों पुलिसआ। पर्बतजरानि रेल लाइनआव बोखांदों सासे सिनायमोनि सुबुंनि गोथै सह। तिनसुकियानि जागुनाव हाथियारजों लोगोसे सानै आलफा हमदों। तामुलपुराव हाग्रानि मैदेरनि उदखार। डिजि लकारखौ APSCजों लिंक खालामबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। तिनसुकिया जिल्लानि मार्घेरिटायाव गोमालांनो हमनाय धनेश दाउ एबा हर्नबिल सिखार खालामनानै हमजादों साथाम लाइमोन। पुलिस आरो हाग्रा बिफाना जुथायै अपारेशन खालामनानै हमनाय जायो साथाम सिखारिखौ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिगबय फरेस्ट डिभिजननि सिङाव थानाय मार्घेरिटा इस्ट रेन्जनि मोनसे ओनसोलाव हाग्रानि जिब जुनार रैखाथि होनाय आयेनखौ सिफायनानै गोमालांनो हमनाय आरो रैखाथि होजानाय धनेश दाउ सिखार खालामनाय साथाम लाइमोनखौ हमबाय। मासे धनेश दाउ सिखार खालामना लाना फैनाय मोनसे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनावनो पुलिस आरो हाग्रा बिफाना गोख्रों राहा लानानै अपारेशन खालामो आरो सिखारिफोरखौ हमनाय जायो। बे जाफुंसार अपारेशनखौ हाग्रा बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवायाबो ससियेल मिडियायाव पस्ट होदों आरो हाग्रा बिफानखौ साबायखर होदों। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगो हाग्रा बिफाना राहा लायो आरो आसामनि हाग्रा ओनसोल आरो हाग्रानि जिब जुनारफोरखौ फोजोबस्रांनो नाजाग्राफोरनि हेंथायै गोख्रों राहा लागोन आरो दबथायगोन होननानै मन्थ्रिया बुङो। गुवाहाटीनि सटगाव ओनसोलाव शुक्रबार हरनि समाव हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव 40 बोसोरनि सासे सुबुङा जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। जिउ गोमानाय सुबुंखौ तामुलपुरनि थागिरि अजय दास होननानै सिनायथिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बियो सटगाव ओनसोलनि बसन्ती बाजारनि साखाथियावनो गंसे अरायथा नङै थाग्रा खुलि बानायना थायोमोन आरो जायगानिनो गंसे हटेलाव खामानि मावोमोन। रिपर्ट बायदिब्ला मोनानि जानानै उन्दुनाय समाव हाग्रानि मैदेरा बिनि थाग्रा खुलिखौ सिफायना अजयखौ सुन्दायजों हमना बाहेरायाव बुरननानै गाज्रि रोखोमै गाग्लोबना बुथारदों। जाथायनि खौरां मोननायनि उनाव सटगाव पुलिस थानानि बिबानगिरि आरो हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरा जाथायथिलियाव नुजाथिहैना थासारिखौ नायबिजिरो। बे समाव पुलिसआ अजयनि सह'खौ बोखांना पस्टमर्टेमनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। मानकासार जिल्लायाव थानाय हटसिंगिमारिनि तेतुलतला लामा जाब्रबथायाव 10 बोसोरनि गथ'साजों लोगोसे गासै साब्रै सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ फरायसा आयशा सिद्दिका, बिनि बिमा साकिरा खातुन, बाइक सालायग्रा शाकिल इस्लाम आरो गाखोग्रा माहिदुर आलम होननानै सिनायथिदों। खौरां मोननाय बायदिब्ला गोख्रैथियै सालायबोनाय AS15W7093 बाइकआ लामा सेराव गसंना थानाय आयशा सिद्दिका आरो बिनि बिमाखौ हरखाबै मोगा-मोगि सौग्रावफैनायनि उनाव गावसोरबो सामलायनो हास्लाबैनि जाहोनाव गोग्लैनानै गोब्राब जोखोम जायो। बबेखानि बे जाथायखौ नुनाय जायगानि थागिरिफोरा जाथायसालियाव गोख्रै थांनानै जोखोम जानाय गासैबो सुबुंफोरखौ थि समाव रैखा खालामनो हायो। बेनि उनाव बिसोरखौ हटसिंगिमारिनि जिल्ला देहा फाहामसालियाव नांगौ बायदि गोग्गो फाहामथाय होनो दैथायहरो। ड्राग्सनि बेरेखायै सिग्रोमना बशिष्ठ पुलिसआ नोगोरमायाव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ खानो हायो। खौरां मोननाय बायदिब्ला पुलिसआ लख्रा सगलपारा ओनसोलाव सिग्रोमनाय समाव गंसे AS01FY6279 स्कुटि गारिखौ लाखिना सिग्रोमनायाव खमैबो 14 किल'ग्रामसो गान्जाखौ बोखांनो हादों। बेनि अनगायैबो दायनिगिरिनिफ्राय गंसे मबाइल फन जब्द खालामनो हायो। हमजानाय दायनिगिरिखौ लुटुमा अदलबख्रानि थागिरि अजय महन्त उर्फे लालु होननानै सिनायथिदों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला हमजानाय दायनिगिरिया गोबाव समनिफ्राय गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगाफोराव फेग्रा मुवा दैथायहरनाय खामानियाव लोब्बा थाबोगासिनो दंमोन। दायनिगिरिखौ हमनो हानायनि उनाव ड्राग्स नेटवर्कखौ आगानसे होबथानो हानायाव जाफुंसारनायजों लोगोसे दायनिगिरिनि बेरेखायै बिबानगिरिफोरा आयेनारि नायबिजिरनो गोख्रों राहा लानाय जायो। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरायाव बोखांनो हादों सासे सिनायमोनि सुबुंनि गोथै सह'। पर्बतजरानि सिङिमारि रेल लाइनआव गोग्लैना थानाय थासारियाव मोननो हादों सिनायमोनि सुबुंनि गोथै सह'खौ। दिनै फुङाव जायगानि सुबुंफोरा नुजेनदोंमोन सुबुंनि गोथै सह'खौ। रिपर्ट बायदिब्ला बोखांनो हानाय सिनायमोनि सुबुंनि गोथै सह'नि माखासे बाहागोआव जखम जानायनि रोखा सिनखौ नुनो मोननाय जादों आरो बै जखम जानाय सिनफोरखौ नुनानै जायगानि सुबुंफोरा बेयो सरासनस्रा जाब्रबथाय जानाय जाथाय नङा।
बेनि सोलाय सिनाय मोनै सुबुंखौ दुथांफोरा बुथारनानै फोरमानखौ सिखोमानो थाखाय रेल लाइनआव गारलांनायनि सन्देह खालामदों जायगानि सुबुंफोरा। रिपर्ट बायदिब्ला बे खौरांखौ सुजुनाय समहालागै सुबुंनि थं आरो सिनायथिखौ मोननो हानाय जायाखै। गुबुन फारसे बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो बग्रिबारि रेलवे पुलिसआ जाथायसालियाव थांनानै गोथै सहखौ बोखांहैयो आरो पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। बबेखानि बेनि सायाव रेलवे पुलिसआ केस फाइल खालामनानै बे जाथाया सोरनिबा प्रि-प्लेन मार्डार ना रेलगारिनि सौख्लायनायाव जानाय बेखौ नायबिजिरनो जागायदों। आपार आसामनि तिनसुकिया जिल्लायाव उदखारि आफाद आलफा उदांनि हेंथायै अपारेशन। बे अपारेशनाव हाथियारजों लोगोसे आलफा उदांनि 2 सोद्रोमाखौ हमनो हायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला शुक्रबारखालि पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा लानानै तिनसुकिया जिल्लानि आसाम-अरुनाचल सिमायाव थानाय जागुन ओनसोलाव अपारेशन खालामनायाव परेश बर'आ दैदेननाय आलफा उदांनि 2 सोद्रोमाखौ हाथियारजों लोगोसे हमनो हायो। बबेखानि हमजानाय 2 आलफाखौ शियर असम आरो मनज असम होननानै सिनायथिनो हानाय जादों। पुलिसनि रिपर्ट बायदिब्ला गंसे स्विफ्ट गारिजों फैबाय थानाय समावनो पुलिसआ जागुननि साखाथियाव बै 2 उदखारिखौ हमनो हायो। बे अपारेशनाव पुलिसआ 2 आलफानिफ्राय 2 AK-56 राइफल, गं 6 मेगजिन, माखासे गोगो गुलि, 2 ग्रेनेड, माखासे रां आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनो हादों। बबेखानि हमजानाय 2 उदखारिखौ नायबिजिरनायनि थाखाय तिनसुकियायाव लाबोनाय जादों आरो जेरा खालामदों। तामुलपुर जिल्लायाव सोलिगासिनो दं हाग्रा मैदेरनि उदखार, मानसि आरो हाग्रानि मैदेरनि दाङाबाजि। तामुलपुरनि गुबुन गुबुन ओनसोलफोरनिफ्राय हाग्रानि मैदेरनि उदखार खालामनाय खौरांफोरखौ मोनगासिनो दं। बेनि गेजेरावनो शुक्रबारखालिबो हराव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजि जानायनि खौरां मोन्दों। मिथिनो हानाय बायदिब्ला तामुलपुर जिल्लानि भारत-भुटान सिमा ओनसोलाव थानाय अभयापुरी गामियाव भुटान हाजोनिफ्राय ओंखारबोनाय मैदेर फालोआ हाबफैना उदखार खालामफैदों। थांनाय हराव आदार नागिरनानै फैनाय मैदेर फालोआ अभयापुरी गामिनि थागिरि सारदारि मण्डल आरो बिना रानि मण्डल मुंनि 2 आइजोनि न'खौ सिफायनानै थेर-बेथेर खालामलांदों। उननि समाव गामिनि सुबुंफोरा ओंखारबोना अर सावना आरो गोसा गोसायै होस्रिखावना मैदेर फालोखौ गामिनिफ्राय होखारहरनो हायो। मख'नो गोनांदि हाग्रानि मैदेर फालोआ गले गले फैनानै उदखार खालामफैबाय थानायनि जुनै ओनसोलाव गोजोन गैयै थासारि सोमजिनानै दं होननानैबो जायगानि सुबुंफोरा बुंदों। लोगोसे हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दाङाबाजिखौ होबथानायनि फारसे राहा लानो थाखाय हाग्रा बिफान आरो सोरखारखौ खावलायदों। रायजोनि लाख लाख आखा-फाखा आरो गुन गोनां लाइमोनफोरनि थाखाय गाहाम खौरां फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया मिथिहोनाय बायदिब्ला आसाम सोरखारा रायजोनि गुन गोनां लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गेदेर राहा लादों। बे राहाया जादों गोगो आरो खान्थि बायदियै साख्रियाव थिसनथाइ होनाय बिखान्थियाव डिजि लकारखौ सरजाबनाय जाबाय एबा लिंक खालामबाय। मख'नो गोनांदि आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंदयै APSC जों लोगोसे डिजि लकारखौ लिंक खालामनाय जाबाय। डिजि लकारखौ लिंक खालामनायनि जुनै दानिफ्राय डकुमेन्ट भेरिफिकेसननि हाबाफारिया आबुङै डिजिटेल, गोगो आरो फोथायजाथावसिन जागोन। बेनि अनगायैबो बिजाथिफोरनि पेपारेल डकुमेन्ट भेरिफिकेसन खालामनायनि हाबाफारिखौ गोख्रोंसिन, रोखासिन आरो गोरलैसिन खालामगोन। बबेखानि डिजि लकारखौ APSC जों सरजाबनायनि जुनै आयेनारि बेले-बेजे, नकल डकुमेन्टस बायदिया गैया जालांगोन होननानै बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। टेक्न'लजि बाहायनानै स्मार्ट खुंथाइ खुंनाय आरो फरायसाफोरनि खाबुखौ रैखा खालामनायनि लामायाव आसामनि आगाना थाबाय थागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।